बिराद रंजाबाय आसोला गस्ला खुलायलायबाय रंजानायानो हेल' लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअ आरोबाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय दिनै जों दा थांगासिनो निज्लागुरि सान्तिपुर निज्लागुरि पिकनिक स्पटआव बेरायनो थांगासिनो एसे रंजा थांगासिनो लोगोफोरजोंहाय जोंथ' गारियाव साबासो दं नायदो सोर सोर दं बिथाङा जोंना गारि सालायगासिनो औ हाय आरो उनाव दङ जोंनो साथाम हिनजाव गैयि गोजा दै खिन्थु नैबेयाव जे नैबेयाव जिरायनानै गारि सायाव लोगो औ लामायाव गुसेबद्रायोलै नैबेयावनो बे लागायाव नै सेन्टारला थैया बनो बेयावनो देग्लाय माथो खामानि गैया लामायानो गुसेबद्रायोलै ना ओरै फेन्दा थुब्ला खालामसा खथा उन्दैया उन्दैना ओरै फेन्दा थुब्ला बेनो जायगायालाय पन्सास थाखानि बेसेबां थाइबेसे दामा साथि एक्स' लाबोदोलाय 60 थाखाखौनो 100 थाखानि अबेखै बे फिसा बैबो मोजांलै फिसायाबो 50 थाखा खैथायाबो Kelas doang lagi, sekelas itu. Happy New Year nih. Oh, sekelas berapa? Bukan ini jang. Foto kelasnya aja. Upload kami au. Nizlaguri sampai bajeng nih. Dina kamu salah buat apa? Iya, mana kamu nunggu. Kalau masih. Welcome to Nizlaguri. Nama? Nizla. Karena lawu sih. Mari mana pixel lagasnya nih. Tuh apa jadi nara? Tuh ini mau. Mana itu bunjubkan ini isi bawa nih cikgu. Ada komisial mau sih kan? Gak sih semua orang. Bisnis yang nambah saja saya boleh bayar hamba. Tadi digerai jangan aja. Gak ada begitu selama mana udah. Coba. Mau jangan sih mana. Dia saya mau. Bujire boya betul orang badan deh. Di sini cuma saya beli. Tahu di sini sanu saya beli. Sanu besar saja kan, kita tanah nih. Tanah nih wan apa? Tuh. Angkat. 가슴 사이 들어가 당근하네. 이 새끼 지금 키부르나고 뭔 자기가 그 쉬는 거나 가라랑나 쉬면 Lihat jangan sih. Aku masih siap saya sih. Nampak jaga kemudian juga. Saya bangun deh, kata. Handa borup nih. Sirkhak lah zakila. Handa borup kasih. Touch. Jangan sih. Kita mau bisa jangan siapa?
अरा नाङाखै दाबो दे नों गरखौ फोनांग्रोना दैयाबो जा मोजां स्र' स्र' बोहैयो लोगोआ दुगैनो नागिरदों दै गोदानावहाय भुटाना बैजों जायो ना भुटाना बै भुटान हाजो सिनायजायालै हाजोआनो हाजोआ सिनायजाया Dilihat nama? Oh. Kamsa khula jane. Soda bene Nizla picnic spot. Babe दुगैगासिनो दङ Rezen nagan. Cara fैयाखैबा फैनो हागोन लोगोफोर एकदम फेन्टास्टिक जायगाया बरिया मोजां बरिया दैयानो बे दैया जाबाय भुटाननिफ्राय बोहैबोनाय ओरैजाय बोहैबोनाय भुटाननिफ्राय ज्रि-ज्रिनो अन्थाइजोब सिङावबो नायनोबो जा मोजां दुगैखांबाय बिथाङा आं दुगैयाखिसै गगा मोनदों नालाय एसे दै गुसुखाय दुगैनाय जायाखिसै आङो बेखायनो बेखौ पार्टनारखौ दुगैहोबाय जों नायनो हागोन गोबां मानसि पिकनिक जाफैदों बेवहाय ओरैबो दं दैयाबो ज्रि-ज्रिथार बरियानो बरियाथार जायगायानो मा जायगा मा खाथि जायोमोनलाय बियो सान्तिपुर भुटान खाथि निज्ला होनो जायगा नामखौ निज्ला साजोब्बायलै आथिङा हा आरो दुगैबावनोसै दे स' नोंथांमोना नायलांबानो जाबाय देखायबावगोन आं आरोबाव बै साइडजोंबो थांबावगोन जों गिदिंनो मा मा दं गैया नुहुरजोबगोन गोगोम मानसि पिकनिक जागासिनो ओरैबो ओरैबो जेरैबो नायनो हागोन आं देखायगोन नोंथांमोननो बै जों भुटान हाजोखौहाय नुहुरो एसे मोले मोले नुहुरो बांद्राय क्लियार नुवा मबाइलावथ' नुवा जानो हागौ नाथाय बेयाव जों नुहुरो आरोखि एसे क्लियारनो सान्दुंनायखाय बारा गुसु जायाखै सान्दुंबो दंना सान्दुंआ आयौ सान्दुंआ बाहाय गुसुआ दैया गानो हादोंमोन जायगायाथ' बरिया नुयोलै जायगाया मोजांलै माने बिराद फ्रि जायगा आरोना फेननो पिकनिक जानो माने एभेलेबेल स्पेस एभेलेबेल जायगा दं जेरैबो लांदां साइकेलबो दं जाहैबाय जानोबो मोनबाय नामा जाबाय जोंनि पार्कनि संगासिनो बेदरखौ देखायदो एसे जोंना बेदरा हांसो बेदरसो अमा जायै मानसिफोर दं नालाय हनै सासे बे अमा जाया नालाय अमायाबो दं अमाया हांगोन दा हांसो बेदर संगासिनो बारा बुरजा नङा जों मा बानायदोंला मा बानायदों मा स्लाद बानायदों नै बिथाङा स्लाद बानायगासिनो बहुद बुस्थु दं अमायाखौ हांनानै जागोन बेखौहाय सौखैनांबाय गोरा जाबाय दा जाबा खिबो जाबाय सिखोना होबाय बानलु गोसा जाखोना माखो
हिन्जावखौनो जोङो बिथाङा माइरं सुनो नागिरदों दा ओंखाम जानांगोन नालाय नङाबा दुरबल जागोन लोंनानैल' जानाय नङा बारा गैखायालै एसेल'नो एक्सुवेलि जोङो ओरैनो इन्टारेस्टनि थाखायसो बाराबो लोङा माइरं सुनो नायना मानसिफोरखौ हाय खावबाय नै जोंना माइरंआ थोगोनलै बियो साबा मानसिनो थेयो सेसे लाबोदों आधा केजिल'नो आधा केजि जाखो सेसे लाबोबानो जायो नांगौबा फाग्लाय आं दा उखैगोन ना दे गावनो आधा केजि थैयो सेसे लाबानो जायो बोराया जाखाया आलाय फाइखाल' बुजायो आङो गावसोरसो लानो थिनहरो बोराया जाखाया आधा केजि ला पवासे ला मा गारि आरो फैबावगोन बा गंनै गंथाम फैबावो गारि फैजारा ओंखामखौ जानखायो ना दोनथ'नो बिदि लायो बिदिनो आदा ओंखाम जाना जायो बिदिखौ दोन ओंखाम जा मालाय मोनबायना ओंखामथिया थावाले हांसो मोसालाय बुरा ओइ एसे मोसालाय हा जोंनाबो सासेया दुगैबाय हेपि निउ इयार अके दासो फैदों बिसोरो दा धुलानि गाखोन धुलानि गाखोनायनि एसे माबायदि मोनो ना आं गाखोनोसै दे ओइदिके धर गोलैगोन हमथाखिनो ओइदिके आरो ओइदिके दान खरा जाना मार जालाङो मार सिमलाबारि दारो लग देखि ठीक আছে কিছু না आं गाखोनोसै হ্যাঁ गोग्लैगोन नों फैदो
nè lên là lên lại thằng chơi लोगोफोरजों पिकनिकखौ जाखांबाय रंजाखांबायबो दा जोङो न'सिम थांफिनसै थांनाय समाव बेयावहाय कয়েকটা फट' लानानै थांसै मेम'रि हिसाबै थानायनि थाखाय लोगोफोर दा जों बेवहाय फट'खौ लाखांबाय दा जों बेयाव पिकचार लाखांबाय दा नै बिथांमोना पिकचार गेम सोलिगासिनो मबाइलाव बेजोंबा क्लियार जाया ओरै फै बेजों सान दं बेजों सान दं ओरै नों एसे गाहाय नाय ओरै खं अके नों एसे गोजौ नाय आखाइ नामाय निज्ला इक' पिकनिक स्पटआव जोङो रंजाखांनानै दा जों न'आव थांगासिनो लोगोफोरा दं बेबो रंजाखांबाय जों मदार नङालै एसे सिगांहाय साना दंमोन रंजानो नांगौहाय बन्द'फोर गाइसफोर सारिथा